सिगाङावनो इसोर आफाखौ हामबाय होनो आइ मारिखौ हामबाय होनो आरो दैमाल ब्रादारखौ हामबाय होनो आरो फिसा आलफनसाखौ हामबाय होनो आरो गासैबो नुजाफैनायखौ आं हामबाय होनो। आङो सत बुंलांगोन मानो होनबा आङो सिगाङावनो आङो दासिमबो आङो भाङायाखै फिसा आलफनसा थैनायावबो फैदों आङो गोबां मानसि जानायाव आङो हारसिंनो गोसोआव बिखा खामखादों उस्सा जाखादों बा इसां थैनायाव मानसि जादों माबा मोनसेबाबो महिमा जागोन होननानै दासिमबो सानबाय थायो आं। आरो कासआवबो फैबाय कासआवबो इसां मानसि फादारफोर फैदों गोबां मानसि जादों माबा मोनसे महिमा जाथारगोन आं हारसिंनो सानखानाय आरो बे थैनायावबो आरो माबा कासआवबो फैदों। ओमफ्राय बिदिनो थांनाय मासाव जानाय जाथायखौ आङो एसे भाङायना लानि मानो होनबा दिनै बायदि 13 थारिख गाबोन बायदियाव दा मोनायाव आंहा जाहा मावजिया माब्रै दं फिसा मानै बिमा मासे बुन्दा मासे बिराद अनो मावजिनि ना गोरान बायना दोनो ना गोथां माबानानै जाहा बिराद फिसियो फिसाजोआबो अनो आंबो अनो आरो आंनि मालिकआबो थांनाय डिसेम्बराव फैदों दा थाङाखै न'आवनो दं। ओमफ्राय मावजि फिसाखौ अरनायाव एकदम आं खाथियाव थांदों माबायाव एकदम आंनि मालिकआ मावजिखौ ओरै बोनायाव बुन्दाया अरलायबाय थानायाव आथिङाव एकदम ओरै मोनब्रै खुसेरबाय खुसेरनानै खारनानै आरो फिसा फिसा माबाजोब्बाय ओमफ्राय जि थै रना रनि जाबाय। आङो रागा जोंनानै फंनैल' बाथ्रा बुंदों बोरायलायनानै धोरज' गैया बे बाथ्राखौ बुंदों बिदि बुंनानै ओमफ्राय आङो एकदम आलौबाय थै ओंखारबा आङो गोसोआव डाइरेक्ट सानखाबाय आंहा थावासिसाव बै आलफनसानि बिबार हा गलायना दोनबाय थाखायो आङो बेखौ डाइरेक्ट आङो फुननानै नाख्लायना लाबाय जि आलौबाय हरावबो जेमजेम जामजाम मोनबाय थाबाय आरो अखानायै बेयाव फैबाबो आङो जिरायथेरनो हाया मानो हाया आथिङा माबाबाय थाबाय मावजि खुसेरनाया दाबो सिन दं हामनानै। ओमफ्राय बिदिनो साननै सानथामसोआ एकदम जेमजेम मोनबाय फुनै दा जेबो मोनासै। ओमफ्राय आरो आं बुंखादोंमोन दैमाल ब्रादारा नोंनियाव बिराद आनजाद दङ नोंहा गोबां आनजाद जागोन नोंनियाव आनजादानो आनजाद होनना बेखौ आं फोथायना दंबाय थायो आंनि सायाव जोंनि न'खराव गोबां आनजादानो आनजाद दिनैसिम बेमार आजारनिफ्राय गोबां न'खराव अनेक प्रब्लेमनिफ्राय। ओमफ्राय नै थांनाय बे मास 2 थारिखआवबो आंनि फिसाया जेब्ला न'आव फैदों अब्लानिफ्राय गय फाथै जानाय आं बिराद गियो थफ्ला बायो जायो बिदि गय जाबोला मा जागोन मानसिया माबा सिङाव बेमार जागोन माबा मोनसे जागोन होनना गिबाय थादोंमोन। ओमफ्राय गिबाय थानानै थांनाय 2 थारिखआवहाय फुंनि ओंखाम जाखांनानै आंनि मालिकआ सियाराव जिरायनानै हरावनो बोरैबा मोनदों आं होनना लादों आरो जिरायनानै जेब्ला आं बोरैबा मोनबाय होननानै जिरायनानै गोलोमस्रावजोब्बाय गयखौबो जानानै ओरै गारस्रावबाय गारनानै ओमफ्राय मानसिया एकदम माबानानै गोलोमबाय आधा घन्टासोनि बारा गोलोमबाय ओमफ्राय खुगा ब्लां सिना नायदावनानै मेगन गुफुर जाजोब्बाय ओमफ्राय गुस्थियाबो सोलायबाय महरानो सोलायबाय मानसिया गैला रावबो गैला। अब्ला आङो जि गाबख्राव गाबसि जिसुनाव गथायबाय जिसु नोङो गासैखौबो फोथांनो हाग्रा नों गोथैखौ फोथांग्रा आइ मारिया नोंनि बिसनायजों गासैबो बासायजायो होनना गाबख्राव गाबसि माबाय आरो फिसा आलफनसानावबो गाबख्राव गाबसि आङो गथायबाय गथायनायनि गेजेर फिसालाया मा जाखो होननानै न' सिंनिफ्राय ओंखारबोबा एकदम फिसालाखौ आङो दै आसिस लायनो होनानै एकदम सारना होबाय सारनानै ओमफ्राय आङो गाबख्राव गाबसि ख्रुसांखौ दानै माबा गथायबाय थाखादों जिसुनियाव आइ मारियानियाव आलफनसानियाव ओमफ्राय बिदि गथायनानै ओमफ्राय गोबावदों हुस फैनानै उन्दुना थाबाय। इदिनखालि जाहा माइ फोदों माइखौ फोबायसो गायालासिनो ओमफ्राय हाजिरा सानै लाबाय बिदि थांनो हायासै। ओमफ्राय आरो बिदिनो आरो जानाय लायनांगौ मुवा जानाय लायबोला फिसालाया स्कुटिजों लायनो थांबा हांमा सगा गिदिर नालाय हांमा सगा बन्द' गोजा साहाथिं दावखोबा न' खाथिनिनो बोराया बेबो जाहानि फिसालाया उन थांदों आरो बे बोराया साइकेलजों थांबा सानजा ओरै माबाथिं आगसि जालांबाय थानाया सानजाथिं थब बारस'ना होनानै फिसालायाबो एक्सिडेन्ट जाबाय। एक्सिडेन्ट जानानै ओमफ्राय बिदिनो नैबे मोदोमा बियो दरसे ओरै माबाबाय आरो दासिमबो नुवाखै खाथेना हरदों बे गोलैनाय जरनि मानसिया। ओमफ्राय
डाइरेक्ट डाक्टारनाव थांबाय जों नायनो हायासै आरो सायोना खेवजायासै बेन्डेज खाना हरबाय दिनै आरो सिलाइ खेवनो गोनां बिदिनो फिसा फिलौ जादोंबाबो आइ मारियानि 13 थारिख गानायदों आरो इसोर आफाया बिदिनो अननानै आंनि फिसाइखौबो माबा गैयिनिफ्राय मोजां माबाबाय आरो फिसालायाबो एक्सिडेन्ट जानानै दायो बासायनानै दं एसेल'सो आखाइ फारसेल' जादों साइकेलजों बे बोरायखौ बासायनायावनो गावहासो माबानानै गोलैबाय बिदिनो इसोरखौ माबायियावबो बिदिनो फिसा फिसौल' माबाना इसोरा बासायना दोनो आरो आइ मारियानि बिसुनायदों आरो फिसा अलखनसानि बिसुनायदों बासायना दोनो आरो बिदिनो आंनि न'खराव गोबांथार जाथाय जानायावबो आङो बासायजादों फिसा अलखनसानि हा बिबार आरो दैयासिसखौ आं थालिर फिथाइ ससेयाव मोसौ दामब्रिनो साननै ओंखाम माबा आदार जायाखैमोन आदार जायियाव खुगाखौनो सियाखैमोन ओमफ्राय आङो बिबारखौदों हाखोदों दैखोदों थालिर फिथाइखौ फलंना सोनानै जाहोबाय जाहोनानै अखानायैनो आदार जाबाय दा बिदिनो आङो जिब जुनारावबो बाहायो दहाय जेरै बुंजादों बेबायदि बाहायनानै प्रमानखौ मोन्दों आरो जोंनियाव गोबांफोर हिन्दु बापटिस्ट लुटारफोर फैया बेयाव फैयाबाबो आंनिफ्राय फोथायनानै माबा दैयासिस थावासिस आरो बिदिनो आलखनसानि बिबारफोरखौ लांनानै बाहायहैनानै बिदिनो एसे एनै बेमार आजार माबाफोरा सोखाजाना दं आरो आंनि बियादै सासे सेंग्रासा अरुणाचलनिफ्राय थाफैदोंमोन बेबो उदै मेंब्रे सानाय उदै सानाय दंनो बेखौ र' मुलि बिनायाव होआसै ओमफ्राय आंनाव माबा मोनसे मुलि दं र' होननानै दैयाव हाखौ गलायना होना लोंनानै सागादों बेबायदि प्रमानखौ मोन्दों आंहा गोबांथार बुंनो गोनां दंबाबो आं सदै बुंबाय आंनि जानायखौ जिसुनि मोखाङा जायखिनि मागोन आंनि जिसुआ बाख्नाय